सेरफांगुरि हालामनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सेरफांगुरिनि निफालपारा बाजाराव गोदानै लुफुंनाय बैराथि जुलि न'ब्लां आरो दुर्गा मन्दिर बेखेवदों। सेरफांगुरि हालामाव मोनसे जुलिनि न'ब्लां गोनांथिखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनि हेफाजाबजों सेरफांगुरि बाजाराव गोदानै लुफुंनाय बैराथि जुलि न'ब्लां लोगोसे दुर्गा मन्दिरखौ बेखेवनाय जायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया हाबाफारियाव बाहागो लानानै गोदानै लुफुंनाय जुलि भवनखौ रिबन हास'नानै बेखेवनानै होयो। गोदानै बेखेवनाय बे जुलि न'ब्लाङा सेरफांगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय जुलि खालामनायनि बिथिङाव मोजां खाबु जागोनखौ मिजिंथिनाय फोरमायदों मावफुं सोद्रोमा आरो जायगानि मेलेमजिबि सुबुंफोरा। मख'नाय जायोदि बिटिआर सरकारनि एसअपिडि बिथांखिनि गेजेरजों क'क्राझारनि मुंदांखा फालांगिरि, समाज सिबियारि आरो थिखादार मनरन्जन ब्रह्मआ बे बैराथि जुलि न'ब्लां आरो दुर्गा मन्दिरखौ लुफुंनानै होदों। আজি सेरफांगुरि माजमजियात नेपालीपारा এই নেপালপাৰাত बैराथि जुलि भवन বিয়া ভৱন ইয়াত কমপ্লিট কৰিলে। তাৰে ইনিগ্ৰেশ্যন কাৰণে এই অঞ্চলৰ ৰাইজে মোক নিমন্ত্ৰণ কৰিছে, বৰ ভাল লাগিছে। কিন্তু এটা কথা কি, যেহেতু আগৰ চৰকাৰ ডিপিএফ চৰকাৰ সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই চেংচন হৈছিলে, তেখেতৰ দিনত কমপ্লিট নহ'ল, এতিয়া কমপ্লিট হ'ল। কিন্তু তেওঁলোকৰ দিনত যিমানবোৰ এমাউণ্ট ধৰা হৈছিলে এছঅ'বিডি স্কিমৰ দ্বাৰা, তাত এক পইচাও ৰিলিজ কৰা নাই, এক পইচাও ৰিলিজ হোৱা নাই। এতিয়া আমাৰ চৰকাৰে ইয়াৰ পে'মেণ্ট দিয়াৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা ল'ম। সঁচা হৈছে কি, যিটো স্কিম ধৰিছে সেইটো মই নিজেই আহি উপলব্ধি কৰিছোঁ, বহুত প্ৰয়োজন। ইয়াৰ ৰাইজে অৱগত কৰিছে যে আমাৰ কাৰণে এইটো বহুত ডাঙৰ কাম হ'ল, বৰ ডাঙৰ সমস্যা সমাধান কৰি দিয়া হ'ল। বিগত দিনবোৰত আমি বহুত সমস্যাত ভুগিছিলোঁ, এই অঞ্চল ৰাইজে অৱগত কৰিছে। সঁচা হৈছে কি বহুত ভাল হৈছে। আৰু ইয়াৰ কণ্ট্ৰেক্টৰ সন্মানীয় মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক মই বিটিআৰৰ এজন কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে তেখেতক ধন্যবাদ জনাইছোঁ। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। गोबाव समनिफ्राय जोंनि ओनसोलाव बे मोनसे गोनांथार जानानै थानाय बे आयदामोन। बेखौ दिनै लुफुंनो हानानै साक्सेस खालामनो हाबाय। आं आसा खालामदों दिनै बे जोंनि ओनसोलाव गोबां हारिनि थागिबिफोर दङ, बिथांमोना जेब्ला न'खराव जुलि गोनां जायो, बे समाव जायगानि आंखाल जायो, माखासे थासारिनि आंखाल जायो। बेखायनो दिनै बेहाय मोजां भाबै सुंदर भाबै न' लुबाय, हाबा होनो थाखाय जुलि होनो थाखाय बेवहाय जोंनि जुलि जानो गोनां जायफोर जुलि जरा जानो गोनां दं, बिथांमोना बेवहाय फैनानै गाव गावनि धोरोमा जि निथि दङ, धोरोमनि खान्थि बायदियै बेहाय जुलि लानो हागोन। आरो बियो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। बेखौ लुफुंनानै होनाय बिथांनि सिमां साबायखर बावगोन। बिथां मानगोनां मनरन्जन ब्रह्मआ सोरखारनिफ्राय बेखौ लाबोनानै लुनानै होबाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय। बिनि थाखाय बिथांनि सायाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआर सरकारनिसिमबो आं गोजोननायखौ बावहरदों। जायखिजाया हारि धोरोमनि सुबुंफोरानो बेयाव जुलि बेवहाय बयनिबो थाखाय अपेन, जिखुनु जाया हारि धोरोम बेहाय जुलि लानो हागोन, बिनि थाखाय अपेन। आरो बेखौ सामलायलांनो थाखाय जों ओनसोलाव मोनसे बेखौ सामलायग्रा आफाद दानानै होबाय। बे आफादा माखासे नियम निथि खालामनानै होदों। बे नियम निथिनि गेजेरजों बेखौ मानिलायनानै बेहाय जुलिनि हाबाफारिया खुंबाय थानाय जागोन आरो।